Awak tetap yang boleh jadi so. Mau pura yang kasih kaisi. Bawa yang laki bawa boleh. Ya. Yang laki sih. Oh maksudnya banyak. Mane lain nomor nahari ang usang cek kayak ini kan kai karen kali arot tar nostong ta ating ni si bobo banji si ya kai ok tarot orang nangjak ba do kau nangjak ba bopio ba kai boy bina to mane alat tar kaje ko kai jomkat de jomkat Tabla sota, dia sota na sota. Untuk bukti mereka. Babu. Yang tong. Oh ini bagi nanti punya mah. Kita pukul lagi. Kalau dia tunggu kapan tu? Sekarang kan orang tambah tu biji kan. Udah kembali sini media person sono. Jung orang paham karon kai. Sini borong nang ojo dia purma. Jung orang jung khobor mai pakai je bini nok wadiyo. Bini orang dewan nok nor footage nuk tu kana je kaklai thaka. Apa onek kirimasyang katang himale mau jadi bising kelaki tu borok tiga mau himan bong nuk hai puno katika kaituni jari bai sun jari bising di kelaya ba bayar di kelaya bagi borok musa kuno apa hai jarang nuk liya jung khobor moni pakai puno थाइंका अब 26 आश्रम बरी कॉन्स्टिट्यूशन ने वेस्ट चाम्पासरा 1 नंबर वार्ड नि 5 नंबर वार्ड नि चिनि बरं नां अजय देबरमा बिन्दुखं नि और नक बायमा जों आबनो जों फाइजागा जों तिब्रामो थानांगै जों र फाइमान फैगा चिनि आश्रम बरी ब्लक कमिटि नि वाइस प्रेसिडेंट चिनि बरं नां सुबल सिंह तै फाइमान जाखा चिनि एग्री स्टैंडिंग कमिटि नि चिनि बरं नां सपन देबरमा तै फाइमान जाखा चिनि वेस्ट चाम्पासरा बिसिनि वाइस चेयरमैन तै ईस्ट चाम्पासरा बिसिनि बो वाइस चेयरमैन फाइमान तो फैया तै चिनि इयरनि चिनि बरंगनां अमरदीप देबरमा तै लगी फैया चिनि मनिटरिंनि मेम्बर पवन देबरमा जों फाइमान जो लाइकेरा जों फाइनाय दिनो बरनो भागे जों चुवा चु फाइमान आबा जों चिनि मनिटरिं एबा चिनि पार्टीनि तिब्रामथान पार्टीनि साबिस आश्रम बरनि जों सालायाखै जों बरनो फाइनाय दिनो जों बाइके साइजो खायमान जों तिन जो जास बरनो सुबु नायन फाइजमासि जों कोनो मुंसा तो जायगा अपन नेक्स्ट दिनो जों बिनि नक नखौनो जों बाइके सुबायमान आबा जों सालायाखै जों बरनो सुबा जुखायनाय बाय आखुक नों दाबो तामनाय नों ताम रसाखला नों आं खैथ' आंनि नक बाय थांगा दाबो दंथायसि गरै मथै गलां गलां हां दं दङ गान बोथाराव बो मथै कबाय किजिबा दंना जिबो सोलिया जों खैथ' नुखुंगिया का थांनायब्ले माने मुंसा मुंसुफोन दङ देकाराय रखन दङ ओंखाय आमोन बागैनो आं साइजो नायो लुकरं थांता ताम बागै बाय माने म खाय वादै फायु सांगो बायो रो बर रको बोसको दुखु दे माखा का केबो बर रखाय दुखुमालिया एन्ने दुखुमां खामो नक बिसिङाव कलायलिया बायदे कलायमा बाय कायतर आन बानजिरिखा आन नुखुंनो ओंखाय যদি बिसिङाव कलायखाय खैथ' आं बिहिगबो साजतसो थेबि कामो आं खैथ' समयो नगो खुरै आं 9टा दिगिरगो बायो मनो हर वाति फैयै ओंखाय आंहाबो लुकरं कयमु जे बुइनो सुबाथैनो आनो सुबाथं आं वे तिरपाला मथाने एकजन कर्मिक न आं हिमबो माने ताम सानानै कचिनि सुबुल जिं बाबु संग सायमोना आं ताम जे सामु खायसा जा नुखुङाव गरै फाइजाम जाया आदै खाय चलि दं माने ओंखाय चेरेरं बो मानाय बिले आदै ngino खरबसो तंग सेरेरो चेरेरं गानि खरब नाम तो माने मासाका कायरो का रासनगरो ओंखाय साला ताखुङै तंको बर'इको नगो तंया नुखुंखौ बायङै बर' तंना गसिलिया गानि बिहिबो समने नानो साइ दङ नंग द लंनि किजा सारि जाहाथे सिग्रै गुबुननि नक फानो बेबस्था गायरनानै उंथं इन बुमु आन बुमुं खा अजय देबरमा